टंग्लायाव उथ्रिसार जालांनाय फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरनि लोगो हमनाय हाबाफारि बानजायदों। फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय आरो गावखौ सासे राफोद सुबुं सम्पद महरै इयुन फैबाय थानाय समाव साफ्रोमबो फरायसाफोरा जिउ राहा दानो हानाय थांखिजों उदालगुरि जिल्ला टंग्लायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों टंग्ला इउएन एकाडेमि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बानजायनायाव देग्लायनि एचएस आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरनि लोगो हमनाय हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव बाहागो लानाय फरायसा फरायसुलि लोगोसे दिथागिरिफोरनि सिगाङाव थुलुंगाखां बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ। बेराफारसे मख'नो गोनांदि दिनैनि बे गोथार हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो गुवाहाटी पान्डु कलेजनि बिबुंगोरा डक्टर प्रणबज्योति नार्जारिया। दिनैनि बे टंग्ला इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि जाफुंसार फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों आरो दिनै बेयाव दिथागिरिफोरखौ लोगो मोननानै बिथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो मोननानै आं गोजोननाय मोन्दों आरो मोनसे बाथ्राखौ मख'नांगोन जे इउएन एकाडेमिया प्राइभेट हिसाबै बर' बिजोंखौ प्रमोट खालामनायाव बा दावगाहोनायाव बिथांमोना मैखोम मोनसे बिफाव लादों आरो जोंनि आसामाव जायफोर इउएन एकाडेमिफोर दङ बिथांमोना गंफ्रोमबो स्कुलानो मोजां रिजाल्ट खालामदों बेखौ जों नुबोगासिनो दङ आरो बेयाव फोरोंगिरिफोरनि जि नाजानाय बा फरायसालिनि नाजानाय आरो दिथागिरिफोरनि जि नाजानाय बियो जाफुंसारनो हादों होननानै बुंनो हायो। गिबि खेबनि थाखाय बर' रावजों लिरनो मोनदों फरायसाफोरा आरो देग्लाय नैबे टंग्ला सिनियर सेकेन्डारिया जिथु खोब मोजां बेयाव फिथाइ लानानै फैदों। जोंनि जायफोर बर' बिजोंनि फरायसाफोर गुबैयै आर्ट्सआव साइन्स आरो कमार्सआव जोंहा बर' बिजों गैया नाथाय आर्ट्सआव जायफोर बर' बिजोंजों फरायबोखानाय आरो जोङो जि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जयै बेखौ मावफुंनो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन आरो हानायसिबां खम समनि गेजेरावनो जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बर' फरा बिजाबफोरखौ जोङो दिहुननानै होदों जगायनानै होदों एसे एनै गोरोन्थिफोर दङ बेफोरखौ जोङो उनाव आरो मोजांसिनै फोसाबनानै दिहुननायनि थाखाय हाबाफारि लादों। जायखिजाया बे फरा बिजाबफोरजोंनो दिनैनि आसामनि जि 12 थाखोनि रिजाल्ट बेयाव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा थोजासे मोजां रिजाल्ट मोननो हादों। गुबैयै जोंहा जायफोर साबजेक्टआव जायफोर आयदायाव बर' बिजाबफोरा दङ दा गासिबो आयदायाव गैया नाथाय जि आयदाफोराव दङ बे आयदाफोरखौ टेक्सट बुकखौ मोजाङै फरायोब्ला बा फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ जुदि हेफाजाब होदेरोब्ला बुजिनायाव फोरोंनायाव फैगौ आनजादाव फैगौ बेट्सनि जायफोर आनजाद होगिरिफोर बिसोरो आरो साबसिन रिजाल्ट खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो।